Hello friends, welcome to our NBS channel. So नोंथांमोनखौ जोंनि NBS चेनेलाव गासैखौबो बरायफिननाय जाबाय. So लोगोफोर जोङो बे NBS थामहिनबा जोङो गोरलैनिफ्राय गोरलै चेनेलनिफ्राय जोङो NBS बे चेनेलसिम मुंखौ सोलायबाय. दा Nआवनो जाबाय NCERT बेनिफ्राय बे जाबाय बुक आरो S माने सलुशन. दा NCERT बुक सलुशन जोङो बेखौ सर्टआव NBS चेनेल होननानै नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरगोन. दा जोङो बेखौ चेन्ज खालामनायनि जाहोन दङ. जोङो गोरलैनिफ्राय जों बे NBS चेनेलखौ चेन्ज खालामनायनि बेवहाय माखासे जाहोन दं. बेखायनो जोङो दा बेफोर जाहोनखौ बुङोब्ला जोबोर गोलाव जागोन, आं बेखौ बुंथ'ला. जास्ट सर्टकाटआव आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोङो NCERT बुक सलुशन होननाय मोनसे वेबसाइट, अफिशियेल वेबसाइट खुलिदों, जायनि गेजेरजों नोंथांमोना बेवहाय नोंथांमोननि जा थाखोआव फरायनाय थामहिनबा क्लास 10, क्लास 9, बेनि अनगायैबो गोजौ हायर सेकेन्डारि HS, फार्स्ट इयार, सेकेन्ड इयार बेफोरनि गासै नट्सफोरखौ नोंथांमोना बे अफिशियेल वेबसाइटनि गेजेरजों मोननो हागोन. आरो जोंनि बे अफिशियेल वेबसाइटखौ जोङो बावैसो थामहिनबा बे जुलाइ मान्थआवनो जोङो लन्च खालामनाय जागोन. आरो बे अफिशियेल वेबसाइटनि मुङानो जाबाय बे NCERT book solution.com जागोन. नोंथांमोना बेखौ माने सार्च खालामब्लानो नोंथांमोना बेवहाय थांनानै नोंथांमोननि जा सोमोन्दो गोनां NCERT नि सलुशनफोर बेखौ नायनो हागोन. जों बेनि थाखाय खामानि मावगासिनो दङ. जों दासान्दि वेबसाइटखौ माने लन्च खालामथ'नाय जायाखै. जों जेब्ला लन्च खालामगोन नोंथांमोननो जों फोरमायना होखानाय जागोन. जायखिजाया लोगोफोर NBS खौ जों बेनि थाखायनो NBS लानो गोनां जाबाय. जोंना बेजों माने गोरोबहैनाय जायोब्ला मोजां जायो. बेखायनो जोङो गोरलैनिफ्राय जोङो NBS माने चेनेलसिम जों चेन्ज खालामबाय. लोगोफोर आसा खालाम नोंथांमोना जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन आरो फिउचारावबो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन. आरो नोंथांमोननि सापर्ट मोनब्लासो जोंबो गोसो जायो भिडिअ बानायनो. लोगोफोर जों दा भिडिअखौ गोबाव खालामालासे जों स्टार्ट खालामनोसै. जोङो थांनाय प्रिभियास इयारफोरनि जोङो कुइसन पेपारनि सायाव डिसकास खालामबाय थादोंमोन आरो बेवहाय जोङो डिटारमिनार्सखौ डिसकास खालामबाय थादोंमोन. जोंना डिटारमिनार सेक्सना आद्रा दंबावोमोन आरो दा बे हिसाबै जोङो थांनाय 2014आव मा फैदोंमोन डिटारमिनार्सआव मेट्रिकआव बेखौ जों सावरायनोसै. लोगोफोर जों दा 2014 सिमहालागै बेनिफ्राय जों स्टार्ट खालामगोन आरो जों सिगाङाव 2013 सिमहालागै जों बेनि सलुशनफोरखौ होखाबाय. दा जों 2014निफ्राय 2020 सिम नोंथांमोना मोननो हागोन बेनि सलुशनफोरखौ. दा जोङो गोबाव खालामालासे स्टार्ट खालामसै. दा 2014नि गिबि सोंलुआ जाबाय, बेवहाय फैदोंमोन I gave dash 1 rupee बेनिफ्राय not to the beggar. दा बेबायदि फैदोंमोन. बेनिफ्राय बेवहाय डिटारमिनार्सफोरा दङ ब्रेकेटआव A, N आरो D. दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जगोन? दा राइट डिटारमिनार्सखौ सेलेक्ट खालामनांगौ. आरो जों रुल्सखौ जुदि नेमखान्थिखौ जोङो सोलोंबोखादोंमोन आरो बे नेमखान्थि हिसाबै दा बेवहाय जोङो नैबे A आर्टिकेला बेवहाय कारेक्ट जागोन. नोंथांमोना नैबे लांदां जायगायाव A आर्टिकेलखौ लिरनो नांगोन. बेनिफ्राय नेक्स्ट B नाम्बारा जाबाय, B नाम्बार सोंलुआ जाबाय माय फादार is dash older than बेनिफ्राय दोङो माय मादार, बे माय मादार. बेनिफ्राय आरो बेवहाय डिटारमिनार्सफोरा बेबायदि मेनि दङ, बेनिफ्राय मास दङ आरो गुबुन मोनसेया जाबाय मोर. दा बे मोनथाम डिटारमिनार्सनि मादाव मा मोनसेया जगोन? दा बेवहाय नैबे मासआ जगोन. माय फादार इज मास अल्डार देन एनि नङा बे मायनि बे माय मादार. मासआ जगोन. नोंथांमोना लांदां जायगायाव मासखौ फज'नांगोन. बेनिफ्राय नेक्स्ट C नाम्बार सोंलुआ जाबाय I buy dash books every month. दा बिदि दङ every month. I buy dash books every month. बेनिफ्राय बेवहाय प्रिपोजिशनफोरा जाबाय. प्रिपोजिशना जाबाय प्रिपोजिशना बेवहाय मा दङ जोंहा होनाय दङ कुइसनाव फिउ दङ, बेनिफ्राय ए फिउ दङ आरो मोनसे जाबाय दा फिउ. दा बे मोनथाम डिटारमिनार्सनि मादाव
राइट डिटारमिनासआ मा जागोन I buy books every month नैबे एपिउआ जागोन बेवहाय नोंथांमोना नैबे एपिउखौ बे लांदां जायगायाव लिरनानै होनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट D नाम्बार सोंलुआ जाबाय D नाम्बारा जाबाय I need बेनिफ्राय dash money I need dash money I have दा बिदि दङमोन दा बेवहाय बेनिफ्राय डिटारमिनासफोरा फारियै little दङ बेनिफ्राय a little बेनिफ्राय आरो गुबुन मोनसेया जाबाय दा लिटिल दङ दा बे मोनथाम डिटारमिनासनि मादाव मा मोनसेया राइट डिटारमिनास जागोन बेखौ सायख'नांगौ दा बेनि राइट डिटारमिनासआ जाबाय दा लिटिलआ जाबाय राइट स' बेनिफ्राय नेक्स्ट बे थांबाय 2015 खौ जों सावरायनोसै 2015 नि गिबियाव फैदोंमोन थामहिनबा बेवहाय ABC डाइरेक्टलि बिदि फैयाखैमोन दा बेवहाय दङ जोंहा नैबायदिसो दङमोन बेवहाय दा कुइसना ओरैबायदिमोन बे जेबो A नाम्बार B नाम्बार गैयामोन दा बेवहाय दोङो प्लिज गिभ मी बिदि दङ बेनिफ्राय टाइम टु फिनिश दा वर्क बेनिफ्राय डाइरेक्ट फुल स्टप दङ बेनिफ्राय दङ देन I will take you to बेनिफ्राय देश इउनिभार्सिटि दा बेबायदि दंमोन दा बेवहाय नैबे लांदां जायगाफोराव मा मा डिटारमिनासफोरा जगोन दा बेखौ लिरनो होदो दा बेवहायथ' जेबो ब्रेकेटाव होनाय गैया अब्लाबो जों मोनथिनांगोन दा बे गिबियाव जागोन बे ए लिटिल जागोन ए लिटिल आरो नैयाव जागोन इउनिभार्सिटिनि सिगाङाव इउ नङा बे सरि बे जागोन दा जागोन बेवहाय देन I will take you to the university दा बे जाबाय 2015 आव बिदि फैदोंमोन बेनिफ्राय जों दा 2016 आव मा फैदों जों नायनोसै स' नोंथांमोना नैबायदि फैनायथ' नङा नैबायदि पइन्ट वाइज थामहिनबा नाम्बारिं ABC बिदि फैयो 2020 आवबो बिदि फैदोंमोन दा नैबायदि फैयाबो जानो हागौ नोंथांमोनाव दा 2016 आव मा फैदोंमोन जों नायनोसै दा बेनिफ्राय नेक्स्ट 2016 नि नाम्बार ए सोंलुआ जाबाय दा बिदि दंमोन Roman comes home twice बेनिफ्राय dash month दा बिदि दङ बेनिफ्राय ब्रेकेटाव दङ जोंहा A N आरो D दा बिदि दङ दा बे मोनथाम डिटारमिनासनि मादाव मा मोनसे जगोन बेवहाय नैबे A आ जगोन Roman comes home twice a month स' राइट डिटारमिनासआ बे जागोन बेनिफ्राय नेक्स्ट B नाम्बार सोंलुआ जाबाय मिस्टार बेल rang बेनिफ्राय dash bell of alarm बेनिफ्राय दङ and I wake up दा बिदि दङ आरो बेवहाय डिटारमिनास बा आर्टिकेलफोरा बेबायदि A and D दा बेवहाय लिरनो नांगोन मिस्टार बेल rang bell of alarm and I wake up दा नै बेवहाय D आर्टिकेला जागोन नैबे लांदां जायगायाव D खौ लिरनो नांगोन बेनिफ्राय नेक्स्ट C नाम्बारनि सोंलुआ जाबाय a busy person has dash time to waste दा बिदि दङ बेनिफ्राय बेवहाय little बेनिफ्राय a little बेनिफ्राय आरो गुबुन मोनसेया जाबाय D little दा बे मोनथाम डिटारमिनासनि मादाव मा मोनसेया जगोन दा बेवहाय नैबे लिटिलआ जगोन फार्स्ट वान लिटिल a busy person has little time to waste दा बे जाबाय नाम्बार सियाव फैदोंमोन बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार D सोंलुआ जाबाय नेक्स्ट नाम्बार D सोंलु स' नाम्बार D सोंलुआव बिदि दंमोन only dash of the application were found बेनिफ्राय suitable only of the application were found suitable दा बिदि दङ सोंलुआ जाबाय बिदि only dash of the applications were found suitable दा बिदि दङ बेनिफ्राय ब्रेकेटाव जाबाय few दङ बेनिफ्राय a few दङ बेनिफ्राय जाबाय दा few दङ दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जगोन दा बेवहाय नैबे जगोन बेवहाय नैबे only a few
of the application were found suitable नैबे APUआ जागोन बेवहाय स' बे जाबाय 2016आव फैनाय दानो जों सावरायनो नागिरदों 2017आव मा फैदोंमोन आरो बेफोरनि एन्सारफोरखौ नोंथांमोननो होनाय जागोन स' बेवहाय 2017नि ए नाम्बार सोंलुआ जाबाय my brother is a स' बेवहाय ए जानो ना एक्चुअली बेवहाय कुइसना एसे गोरोन्थि जादों बेनिफ्राय बेवहाय दोङो NCC केडेट दा बेनिफ्राय ए एन आरो डि दा बिदि आरो सोंलु मा दङ बेवहाय ए दङमोन बेबायदि ए माय ब्रादार इज ए NCC केडेट दा बिदिथ' जानो हाया सोंलुआ स' नैबे गैया जानो नांगोन अब्लासो माने जाहैगोन दा बेवहाय आर्टिकेला मा जागोन एन आर्टिकेल फज'नांगोन माय ब्रादार इज एन NCC केडेट स' बिदिनो माब्लाबा कुइसनफोरा सोंलुफोरा गोरोन्थि थायो जों बेखौ मोजाङै नायनानै सलुसनखौ बानायनो नाजाबानो जाबाय बेनिफ्राय बेवहाय नोंथांमोना नैबे एनखौ सेलेक्ट खालामनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट बिया जाबाय सेलेक्ट खालामना नोंथांमोना एन्सारखौ लिरनानै होनांगोन आं टाइम माने जेमान हाय सर्टआव नोंथांमोननो बुजायनो ट्राइ खालामदों बेखायनो आं बेवहाय एन्सारफोरखौ एन्सार होनानै लिरफिननाय जायाखै आं डाइरेक्टलि कारेक्टखौ बेवहाय बेबायदि कारेक्टसिन होनानै दिन्थिनाय जादों बेनिफ्राय नेक्स्ट बिया जाबाय बिया जाबाय we found the house without dash difficulty दा बिदि दङ स' दा जोङो बेवहाय आरो ब्रेकेटाव मा दङ मास दङ मेनि दङ आरो मोर दङ दा बे मोनथामनि मादाव मा मोनसे जगोन दा बेवहाय नैबे फार्स्टना जगोन मासखौ फज'नांगोन we found the house without much difficulty बेनिफ्राय नेक्स्ट 2017नि सि नाम्बार सोंलुआ जाबाय बिदि he has to feed his family बेबायदि दोङो family with बेनिफ्राय dash money बेनिफ्राय दोङो he earns दा बिदि दङ दा बेवहाय माबे मोनसे दा बेवहाय राइट डिटारमिनास बेखौ लिरनांगौ आरो एक्चुअली बेवहाय माने नैबे जा 2017आव फैदोंमोन बेवहाय ब्रेकेट होनाय गैया स' ब्रेकेट होनाय गैयाब्ला नोंथांमोना बेखौ बाथ्राखौ माने मोजाङै नायनानै हमनो हानांगोन बेवहाय दा मा लिरगोन जों दा बेवहाय नैयाव जागोन दा लिटल जागोन बेयाव दा लिटलखौ लिरना होनांगोन बेवहाय ब्रेकेटाव होनाय गैया दा 2020आवबो माने बिदिनो लांदां जायगायाव फैदोंमोन बेवहाय जेबो ब्रेकेट थायाखैमोन स' अब्लाबो नोंथांमोना गिनो गोनां गैया बेवहाय दा लिटल जागोन बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बाराव दङ आवर प्रिन्सिपाल बेनिफ्राय दङ इज ए मेन अफ बेनिफ्राय डेस वार्ड्स दोङो दा बेवहाय नैबे लांदां जायगायाव मा जगोन दा बेवहायबो जेबो होनाय गैया स' नोंथांमोना बेवहाय डिटारमिनासखौ मा फिउ जागोन बेवहाय आवर प्रिन्सिपाल इज ए मेन अफ फिउ वार्ड्स दा बे जाबाय 2017आव फैदोंमोन बेनिफ्राय 2018आव फैनाय सोंलुआ जाबाय गिबि ए नाम्बार सोंलुआ बिदि डेस बेनिफ्राय रिच आर नट अलवेज बेनिफ्राय दङ आनकाइन्ड दा बेवहायबो जेबो ब्रेकेटाव डिटारमिनासफोरा होनाय गैया दा नैबे सिगाङाव डिटारमिनासआ जागोन बेवहाय जागोन दा फिउ जागोन एन्सारा जाबाय दा फिउ स' बेबायदि बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बार सोंलुआ जाबाय दा प्रिन्सिपाल गेभ दा स्टुडेन्टस डेस साउन्ड एडभाइस दा बेयाव दङ बेवहायबो लांदां जायगाल' जेबो माने डिटारमिनासफोरा ब्रेकेटाव होनाय गैया दा बेवहाय डिटारमिनासआ जागोन मास जागोन बेवहाय बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बार सोंलुआ जाबाय एभ्रि स्कुल हेज डेस इउनियन अफ दा स्टुडेन्टस दा बेवहाय मा आर्टिकेलसो जगोन दा बेवहाय ए जगोन इउनियननि लोगोआव जेब्लाबो ए जयो स' बेखौ जोङो सोलोंबोखादोंमोन
बेनिफ्राय नेक्स्ट D नाम्बार सोंलुआव फैदोंमोन बिदि इज देयार डेस कफि बेनिफ्राय लेफ्ट इन दा पट दा बिदि दङ बेनिफ्राय सोंलुसिन दा बेवहाय जुदि नोंथांमोना बेवहाय होनाय गैयाब्लाबो ब्रेकेटाव होनाय गैयाब्लाबो जुदि रुल्सफोरखौ जुदि गोसोआव दङब्ला एबा डिटारमिनार्सनि बाहायनायफोरखौ बबेखौ मा डिटारमिनार्सखौ जों मा समाव बाहायो बेफोरखौ जुदि गोसोआव दंब्ला नोंथांमोना बेफोरखौ बेवहाय ब्रेकेटाव गैयाब्लाबो हमनो हाखागोन दा बेवहाय इज देयार कफि लेफ्ट इन दा पट दा बे जाबाय मोनसे सोंलु दिन्थिनाय जादों आरो सोंलु दिन्थिब्ला जोङो डिटारमिनार्सखौ मा बाहायोमोन जोङो बेवहाय एनि बाहायनांगौ एनि इज देयार एनि कफि लेफ्ट इन दा पट जेब्ला माने बाथ्राया सोंलु बा नेगेटिभ सेन्टेन्स थायो अब्ला जोङो एनि डिटारमिनार्सखौ जोङो बाहायनाय जायो दा बे जाबाय 2018आव फैदोंमोन बेनिफ्राय 2019आव मा फैदोंमोन जों नायनोसै दा 2019नि गिबि कुइसन ए नाम्बार जाबाय बिदि माय ब्रादार हेड गान बेनिफ्राय दङ डेज आवर एगो दा बिदि फैदोंमोन दा बेवहायबो जेबो माने ब्रेकेटाव होनाय गैया दा माने 2020 माने बिदिनो फैदोंमोन ब्रेकेटाव जेबो होनाय गैया अनलि मा बिदिल' लांदां जायगा दङ स' गिनांगौ गैया जेबो दा बेवहाय जागोन एन जागोन आवार थायोब्लाथ' एन होनना जों मोनथिखागौ आरो बेवहाय जिहेतु मानि थाखाय एन जादों नोंथांमोना रुल्सखौथ' मोनथिखागौ जानांगौ बे ओइट्सनिया बे गारांबो जायाखै बे अ थांदों नालाय बेनि थाखायनो जोङो बेनि सिगाङाव एनखौ बाहायनाय जादों नोंथांमोना एननि बाहायनायखौ नायफिननो हागोन जुदि गोसोआव गैयाब्ला बेनिफ्राय नेक्स्ट बि नाम्बाराव दङ ए बिजि मेन हेज बेनिफ्राय दङ डेज टाइम टु वेस्ट दा बिदि दङ दा बेवहायबो डिटारमिनार्सआ जागोन बेवहाय लिटिल जागोन बेनिफ्राय नेक्स्ट सि नाम्बाराव जाबाय दा क्लासेस started after dash bell had rung दा बिदि दङ दा क्लासेस started after bell had rung दा बेवहाय नेयाव जागोन दा जागोन आर्टिकल जाबाय दा जागोन दा बेल हेड रां बेनिफ्राय नेक्स्ट डि नाम्बार सोंलुआ जाबाय of their property was lost बेनिफ्राय दोङो in the बेनिफ्राय फ्लाड दा बेवहाय नेयाव जागोन डिटारमिनार्सआ जाबाय मास जागोन मास अफ देयर प्रपार्टि वाज लस्ट इन बेनिफ्राय दा फ्लाड गोबां माने प्रपार्टिया लस जानायखौ बेवहाय फोरमायदों आरो मासखौथ' जों मा समाव इउज खालामो बेखौथ' मोनथिखायो जों मासखौ आनकाउन्टेबल नाउननि सिगाङाव जों इउज खालामजायोमोन आरो नोंथांमोना बेखौ माने मोनथिब्लानो जाबाय आरो बेवहाय मासनि इउजेसखौ नोंथांमोना नायफिनबानो जाबाय डिटारमिनार्स प्लेलिस्टआव थांनानै नोंथांमोना पार्ट 1 पार्ट 2 बिदि खालामखानाय दङ स' नोंथांमोना गोबाव खालामालासे बेखौ सिगांनि भिडिअफोरखौ नायफिननानै ला बेनिफ्राय नेक्स्ट दा थांनाय 2020 मायथाइयाव मा फैदोंमोन जों बेखौ सावरायनोसै दा बेनिफ्राय 2020 थामहिनबा थांनाय जायफोर मेट्रिक होदोंमोन फेब्रुवारि दानाव 2020 मायथाइनि दा बेनि सोंलुआ जाबाय सेथि सोंलुआ जाबाय बेबायदि फैदोंमोन दे own the maths बेनिफ्राय दोङो without बेनिफ्राय dash difficulty दा बेफोरबायदि सोंलुखौ जोङो सिगाङावनो मोनबोखाबाय थादोंमोन आरो बे सोंलुआ 2009आव फैदोंमोन सिगांनि जों 2009खौबोथ' नोंथांमोना होखानाय दंखायो बेफोरखौ जुदि प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ जुदि मोजाङै सल्भ खालामो अब्लानो एसे कमन गोग्लैयो नोंथांमोना मार्क्सखौ लानो हागोन आरो बेखायनो आं बेखौ साननानैनो थांनाय 2000निफ्राय 2020सिम नोंथांमोना कुइसन पेपारखौ सल्भ खालामनो हादों नोंथांमोना बे कुइसन पेपारखौ फारियै एन्सारफोरखौ लिरनो ट्राइ खालाम बुजिनो ट्राइ खालाम अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय एग्जामाव मोजाङै मार्क लाखिनो हागोन दा बेवहाय जों बेबायदि कुइसनखौ मोन्दोंमोन आरो बे कुइसना जाबाय 2009आव फैदोंमन दा बेवहाय नैयाव मा जागोन दा बेवहायबो जेबो ब्रेकेटाव होनाय गैया डाइरेक्ट मा लांदां जायगा दङ नैयाव जागोन दा डिटारमिनार्सआ जाबाय मास जागोन स' नैयाव फुल स्टप नाङा निउस जागोन दा बेवहाय मास जागोन
बेनिफ्राय नेक्स्ट बी नाम्बार सोंलुआ जाबाय रिडिं इज डेस इउसफुल हबि दा बेबायदि दङ दा बेवहायबो नैयाव मा फज'गोन दा बेबो 2009आवनो फैदोंमोन नैबेबो 2009 2020आव जाफैनाय कुइसन बे प्रिभियास 2009आव फैदोंमोन आरो नैबेबो 2009आव फैदोंमोन बेनिफ्राय दा बेवहाय आर्टिकेला जागोन ए खौ फज'नांगोन दा बेबायदि बेनिफ्राय नेक्स्ट सी नाम्बार सोंलुआ जाबाय I gave him बेनिफ्राय डेस दङ बेनिफ्राय बुक्स I had दा बेखौ बे सांसनाव फैदोंमोन बे फैयाखैबो जानो हागौ नोंथांमोना प्रिभियास इयारखौ माने प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ नायफिनब्लानो हमनो हागोन फैदोंना फैयाखै दा बेनि जा डिटारमिनास थामहिनबा बेवहाय डिटारमिनास माने आर्टिकेलखौ जों बाहायनांगोन बेवहाय दि आर्टिकेला जागोन I gave him the books I had दा बेनिफ्राय नेक्स्ट सोंलुआ जाबाय डि नाम्बार बे जाबाय कालिदास इज देस बेनिफ्राय बेवहाय दङ शेक्सपियार अफ इन्डिया दा बेबो फैदोंमोन 2006आव फैदोंमोन सिगांनि पेपार 2006नि बे जाबाय 2006आव फैदोंमोन स' कालिदास इज द शेक्सपियार अफ इन्डिया 2006आव फैदोंमोन आरो बेनो 2020आव फैदोंमोन स' बेवहाय मा जागोन दा नैयाव दि आर्टिकेला बाहायजागोन स' नोंथांमोना बिदिनो माने सिगांनि पेपारफोरखौ जुदि सल्भ खालामनो नाजायो अब्ला माने एसे कमन गोग्लैगोन दा 2020आवनो जायफोर होगोन बिथांमोनाबो नैफोर प्रिभियास इयारनि कुइसन पेपारखौ नायनानै माने सल्भ खालामनो ट्राइ खालाम आरो गोसोआव लाखिनो ट्राइ खालाम अब्ला नोंथांमोना फैबाय थानाय मेट्रिक एग्जाम मोजां मार्क लाखिनो हागोनखौ जों आसा खालामनो हायो स' लोगोफोर बेखिनियानोमोन कुइसन पेपारखौ जों सल्भ खालामबाय बेनिफ्राय नेक्स्ट बिदिनो जोङो ग्रामार पार्टआव गुबुन मोनसे टपिकनि सोमोन्दै जों सावरायगोन आसा खालाम नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय आरो चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला बिदिनो गोदान भिडिअ नोंथांमोना लाबोबाय थागोन उननि भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन गोजोन्थों।